नोंनि नामा मा नाम? आंना सनाथि बसुमतारी। बेनिफ्राय नोङो बबे गामि आरो? जाम्बुगुरिनि। ओमफ्राय फिसाजोना माबा टिपखाय। टिपखायाव? औ। आदसा बेनिफ्राय नोङो मा जायामोन आरो मा एसे बुंनो नोङो सुंद' समनि गेजेरावबो नों एसे टेस्टिमनि होनो हागोन नामा? औ आङो माने फिसाजोआ ओरै जादोंमोन आरो अजा नायदों ओमफ्राय डाक्टार नायदोंमोन ओमफ्राय सोखाजानायखौ मोनाखै। ओमफ्राय दा गावनो गोसो जादों आरो मबाइलाव नायनानै बे नानि आलफनसानि हाजों ओमफ्राय इसोरनाव बिना होनायजों बेजों सोखाजानायखौ मोन्दों, मानसिफोरखौ नुदों। ओमफ्राय गोसोआव गाबखांनाय मोननानै माने लेंलांदों आरो बियो आंखौ। नोंनि न'सिम। उदालगुरिसिम नोंसोर थांदों? औ। बे क'क्राझारनिफ्रायनो? औ क'क्राझारनिफ्रायनो। आदसा बेनिफ्राय नोंनि फिसाजोआ मा बेमार जायामोन? टनसिल जादों ओमफ्राय बिदि गारमायाव माबा टिउमार बायदि जादों आरो नै बिदियावहाय। टिउमार? औ ओमफ्राय गोबां डाक्टारफोरनाव थांबायमोन नामा? थांबायमोन। अजाफोरनाव थांबाय? अजाफोरनावबो थांदोंमोन ओमफ्राय डक्टर हामाखै अजाफ्रा आरो। मा बुंदोंमोन? टिउमार जादों ओमफ्राय अपारेसन खालामनांगौ होन्दोंमोन आरो। अपारेसननि थाखाय बिसोरो बिथोन होबायमोन? औ नाथाय होदोंमोन। थाखा फैसा गैयियाव एबा माखासे नोंसोरो अपारेसन खालामनायखौ लायाखै? इसोरनाव भरसा खालामनानै इसोर मावनो हायो जेबो गैया होननानै बिदि होननानै थांबाय आरो। थांबाय। इउटुबाव नुनानै? औ थांबाय। बेनिफ्राय आंनिसिम उदालगुरियाव ज्यतिप्रेम मिस्ट्रि सेन्टाराव नों थांबाय आरो बे थांनायनि गेजेरजों आरो मा बाहाय थांनानै मा मोनबोखो नोङो? दा सोखाजानायखौ मोनबाय आरो बेयो। बहा थांनानै? बे इसोरनाव थांबाय जिसुनाव, जेनेबा नानि आलफनसानि नानि आलफनसाखौ बिस'नानै होनो थाखाय जों खावलायहैबाय। बेनिफ्राय नानि आलफनसानि माबायाव थांखो मा? मांखरसालियाव थांदों नामा? मांखराव थांनो मोनाखिसै माने आर्चबिशप ब्लेसिं होनाय बे खाम्फायाव नोंसोर बिबाय? औ बहाय बिदों। आरो बिनानै दा मोजां मोनबाय आरोखि दा। ओमफ्राय मा लाबोखो नोंसोर? दा हाखौ एसे लाबोदों ओमफ्राय बे हाजोंनो माने लोंनानै दा मोजां मोनबाय आरो। ओमफ्राय फिसाइयाबो। हाखौ माबोरै लोंखो नोंसोरो? दैयाव एसे होनानै बे दै गोथारखौ माबानानै बेवहाय एसे होनानै बिदिनो लोंबाय आरो। आदसा बे नानि आलफनसानि हा आरो बेखौ दैखौ आलफनसानो आलफनसानि हाजों आलफनसानि बिबारजों आलफनसानि नैबे बिनायजोंनो हामगोन होननानै दैमालुआ बुंदोंना नोंसोरनो फोथायनानै? जों फोथायनानै थांदों। ना दैमालु थोनदों नामा? दैमालुआ थोनाखै। खायसे बुंनो नागिरो दैमालुआ गावनि फिसाजोखौ गोथार होननानै फोसावो, दैमालुनि गावनि फिसाजोनि हाजोंनो हामगोन होननानै। जोङो बे इउटुबाव नुनानै जायखिया जोङो इसोरनावहाय नानि आलफनसाया बिनानै होयो आरो बिनि हाजोंनो सोखाजानायखौ बयबो मोनदों होननानै गोसो गाबनानै फिसाजोआ लिंदों आरो। थांथारबाय जोङो न' नुवाबाबो। ओमफ्राय बोरै सहैखो मिथिला आरो। बहा थाखो नोंसोर? सोरनावबा बेयावहाय सासे मानसि दं, ओमफ्राय बिब' दंमोन, बेहाय थाहैबाय जोङो। ओमफ्राय नोंनाव फन हरबाय, अखानायै फैबाय आरो 8थायावहाय। आदसा बेनिफ्राय फुंनियाव बाहागो लाफाबाय? औ बाहागो लाफानो हादों आरो। बे 13 थारिखआव मोनदों नामा? ना गुबुन थेर'ना दिनाव? मामोनथाय? ना मानसि दंना गैयामोन? रावबो गैयामोन। बे समाव 13 थारिख नङामोन। गुबुन दिनाव नोंसोरो थांदों आरो लोगो मोनबाय। लोगो आरो बेजों मोनबाय। लोगोसे मा बेखौ बे हाखौ आरो सोरनोबा माबा होबावदोंमोन नामा? ओमफ्राय बे फिसाइयाबो माने जौ लोङोमोन आरो नोगोद। ओमफ्राय बिसिखौ बिदिनो दावराव दावसि जायो, थाखा बिहरनो लाङो, थासुवा गेलेहैयो। ओमफ्राय दाना बावहाय गावनो माबा बिसिखौ ओइदिनखालि नोंसिनाव थांना फैनायावबो होखारदोंमोन आरो। सोरखौ? बिसिखौ होखारबावबाय। जौ लोंनानै होखारदोंमोन? ओमफ्राय जोंखौ बिमा बिफाखौ खन्थाइ रायबावबाय आरो। ओमफ्राय दाना फिसाजोआ गाबनानै जेखि होना आङो सिरि थानोसै होननानै सिरि थानानै ओमफ्राय गावनो दाना जौ लोंनानै फेनानैनो होनबायनो आरो बे नानि आलफनसानि दै हा लाबोनायखौ आंबो एसे लोंनो होननानै बिदोंनो। ओमफ्राय दाना फिसाजोआ होनबायनो, नोङो जौ लोंग्रा मानसिनो आं होआ होनदोंमोन जाहैदों आरो। ओमफ्राय दाना उनाव मा सानफिनखोनो, ओमफ्राय होनो साहां एसे खि मोजां जायो खोमा होननानै होबाय जाहैदों आरो। लोंबायबो आरो। ओमफ्राय लोंनानै अखानायनायनिफ्रायनो जौखौ नायलानो बियो, नायनो हाला आरो। माने नानि आलफनसानियाव आर'ज खालामनो खावलायबाय आरो नों बिस'ना होदो होननानै। आलफनसासो जेबो बोलो गैया, बे बिस'नासो होगोन। इसोरनावसो बिस'यो नालाय। नाथाय बेथ' गोथारबो नङा, बे सोखाग्राबो नङा। नाथाय बिनियाव खावलायनानै बे गेदेर फोथायनायजों नोंसोर बे नानि आलफनसानि हाजों दैयासेजों बेखौ बे गावनि फिसायनो बे जौ लोंग्रा मानसिनो दौनानै होनायनि उनावहाय दा नागारबाय आरो। दा जौ होनायखौ बे लोंना लोंला? सैलानो। दा न'खराव माबायदि? दा न'खरा मोजां जाबाय, सान्थि जाबाय। लोंनाय जानायखौ ज्राब गारनानै न'खराव अनलायनायाव अनलायबाय दा। फोथायनायाव बिनियाव फैबाय। आरो बे गावनि टिउमारा
अपारेसन खालामनाया बेबो गैया अपारेसनबो खालामनाङाखिसै खालामनाङाखिसै इसोरा जोबोर अनसुला माने इसोर मावनो हायै जेबो गैया नानि इसोर फोथायनानै बिसिम थांनायाव आरो नानि आलफानसाबो बिसना होबाय इसोरनाव बे हाजासे बेबायदिनो बिसनानै होथों बयनिबो आंथ' बेमार मिथिया आजारखौ दिनै सोखाना बाहाय होथों जोङो बे न'खराव जों बिनो फैनायाव फादारफोरजों सिस्टारफोरजों लोगोसे जेरखमनि बे प्रेयारखौ बिनायाव फैनायाव दा नोंखौ लोगो मोनबाय नों गावनो फोरमायना लाबाय दा नोंखौ लोगो मोनगोन होननाबो मिथिया आरो बे गोबां दाब दाब खना खनलायाव सोरबा बिदिनो नानि आलफानसानि हाजों सोरबा बिदिनो सोखा जानाय आरिनाय बेफोरखौ लानानै गोबांथार गाव गावनि टेस्टिमनिखौ होयो नाथाय आं बेखौ नागिरनो फैयाखै नोंहा बेबायदि मानो फैदों नोंनि खुगाजों फोरमायनायखायसो दा बेफोरखौ इउटुबाव नुबाय खायसे हिंसा जालायबाय आरो बेखौनो खायसे गुबुन एरनानै हैलायबाय बिसपफोरनि एरनानै होयो नै दैमाल' गावनि हाखौ गुबुन गुबुन राननानै होदोंनो बिदि माबा होननानै गोबां बै समाव बिसपाबो आंजों सावरायनानै मिथिनो मोन्दों नाथाय बे गासैबो माखासे जायफ्रा बिदि नंखाय फोसावदों बिथांमोनखौ अननानै निमाहा होदो जिखि बुङा मानो माने बिसोर मिथिया जिसुआबो बुंदों अ आफा बिसोरखौ अननानै निमाहा हो माने बिसोर गावसोरो मा मावदों जेबो मिथिया जों गासैबो होसोग्रा मुगैग्रा निन्दिग्राफोरनि थाखाय जों बिनांगौ ओंखायनो दे जोबोर इसोरनिसिम हामबाय होनथों जेनेबा नानि आलफानसायाबो बिदिनो बयनिबो बेमार आजारफोरखौ बिसनानै होथोंसै इसोरनिसिम जों बेनिखायनो बिसोर जेरै सोरगोआव थानाय आब्राहामजों लोगोसे लाजाराबो सोरगोआव दङमोन बिसोर बामजालायदोंमोन नाथाय आब्राहामाथ' इसोर नङामोन लाजाराबो इसोर नङामोन नाथाय बै गोनां गिदिरा नोरोगाव थानानै सोरनाव गाबदिया आब्राहामाथ' इसोर नङा बेबो नों आङा बायदि माने एसे फोथायसुला धोरोमियाखाय बिसोरनि रायजोआव आरो बेनिखायनो थरथिंगासे बिनि आसि बिजौनि सोमनाय दैखौ आं मोनलोंबा गोजोन होनाय दे बे लाजाराथ' इसोर नङा बे गोजोन होनो हानाय सोरगोआव थानाय गासैबो जिउमाफ्रा जोंखौ गोजोन होनो हानाय बे बोलोआ दं बेखौ जोङो बे बाइबेलनिफ्राय मोनो बेनिखायनो दा दिनैबो आलफानसाबो इसोर नङा नोंसोरनि बिनायजों बियो बिसनासो होदों दे हामबायसो जेबो गोजोननाय मोनबाय अब्ला इसोरनि मुङै दे गोजोन्थों